आब'आ हिनजावसो खारलांबाय मामा ओमफ्राय 1 2 3 नै साथामजों जिरायना दं हाफां हाय लोगोफोर गुड आफ्टारनुन नै बेलासिनि भिडिअ मोनसे लाबोलायबाय आरोना नोंथांमोननि सेरावहाय फैलायबाय आङो साइज गैयाबाबो साइज महरखौ लानानै नुजाफैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय नायनो मोजां मोनाबाबो नायलांदो अननानै एसे नायसाबना होदो आंनि भिडिअखौबो लोगोफोर एसे सापर्ट खालामदो आरोना अननानै बर'जों बर' नायनो बालाय दाजा आरोना अननानै नायनांगौ फिसा फिसा चेनेलफोरखौबो नायनानै सापर्ट खालामनानै होनांगौ आंखौबो एसे सापर्ट होदो आरो अननानै ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो आं मा देखायनो हायो नोंथांमोननिसिम आं देखायलांनो नाजागोन आरोना दादिमोननाव दंफैयो आङो दायो आलासि जानो फैदों आरोना दादिमोननावहाय दहायसो फैदों बिराद सान्दुं गोसा गरमथार आरोना बोथोरा एकदम मा बुंनो आरो गरमानो दुंथाव जायै सान्दुं दुंखादों नायनो हागोन लोगोफोर देखायनोसै आङो एसे रावबो गैया आरोना लोगोफोर इसा दादियाहाय बागानाव थांदोंनो माबा दंफां मा होनो मालिक नालायथो ओमफ्राय थांदों आरोना बागानाव ओमफ्राय थांदों मादैयाबो रानि फिसामोन दंना इसा रानि सानै दङ ओमफ्राय नुगोन र' नायनो हागोन लोगोफोर स्कुलाव थांदोंसैयो ओमफ्राय गनाय टाइम जाबाय आरोना लायनो थांदों दा ओमफ्राय आबैयाबो बबाव थांखोथाय दानिसो दंमोन बहाबा थांबाय आरो ओमफ्राय आं दायो हारसिं दङ आरो ओमफ्राय नोंथांमोननो बिसोरनि न'खौनो एसे देखायनोसै होननानै सानबाय आरोना जा दादिलाहा मा दङ बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना नायलांफाबाय था बानलु दंफांनि लोगोफोर मालाय बानलु गायसिदों फिसा बिबार लाहांबाय नै बारसिगोन आरोना माबा बारसिगोनलायनो सरि बारबाय आरोना बिबार लाबाय फिथाइ जासिगोन नै फिथाइया लाहांबाय नै थाइसे थायहांबाय नै बानलु सिब्र'बो होनो थफसाबो होनो आरोना बे बानलुखौहाय नै लोगोफोर बे सरकारनि न' मोननायनि आरोना आं र' सिङाव हाबनानै एसे देखायनो नोंथांमोननो बानायगासिनो आरोना ओंखारजोबाखै बेनो जाहैबाय रुम खथासे खथानै ओरै खथाथाम रुम मोनथाम बानायदों आरोना माने न'निजोंहाय लगायदेरबाय आरोना ओमफ्राय नै आं बिथिं इदि बानायदों आरोना आरो जायगायावहाय माने माल माथाबो थिखोनानै दोननो हागोन बिबार इरिफोर साजायनानै दोननो हागोन आरोना बेयावहाय बेबायदि स्टिमनि बानायबाय आरोना बिसा जासिगोन माने बानायनाया ओरैसे एसे दंबावो आरोना कमप्लिट जाथाराखै जासिगोन माने बिदिनो फैसानिबो प्रब्लेम थायोना मावजि फिसा मानैया स्कुलनिफ्राय फैनानै नै आखाव दं जिरायबाय माबायदि गरमा रैसुमै खोन्थालाय खोन्था रायजोफोरनो सिगाङाव ओइनै थास' हादों अमानो ना मानसिनो आंनोसो संना जाहोनो होनलायबावदों ओइ मालाय रैसुमै लाहानि फख्रिया मा ना दं बेयाव कसना सिंगि ओमफ्राय बारलि गैया सिंगिबो दंलायलाय बेयाव सिंगि गिदिर दं नंगौ नङासै नंगौ नङा नंगौ सोर हेगारनाय सिंगिखौ हेगाराखै थाखानाय खनसे हेगाराखै हाय मा नाम नोंना दे मोजां खोन्थालाय रैसुमै दे खोन्थालाय मा नाम दे मोजां खोन्था होमबासो लोगोफोरा नोंखौ सिनायगोन दे खोन्था दे खुलुमबाय आं रैसुमै दैमारि दा बेसे क्लासाव फरायो नोङो 1 मा स्कुलाव थाङो बियान बबेथिं नोंसिनि स्कुला नोंसा सोर दंमोन रैसुमै बाबा आबैआ हिनजावसो खारलांबाय आबौआ हिनजावजों खारलांबायनो सोर हिनजावजों खारलांखो भुटाननिजों माब्रै खारलांखो आबै दंना ओइसानि नाना लाहानि आबैया थाङो बुरिखौ माबा मोनसे थिनदों
ना हिन्जाव लाना खारबाय आरो ना आबौआ मिथिबाय जोंना आबौआ गैला आरो ना खारबाय आबै गोदान लानानै खारबाय गैला जोंजों गैला ओमफ्राय दा आबै गिबि दं आरो ना जोंजों आबै गिबिया थायो बिसानाव थायो आरो ना आबैया ओमफ्राय आबौआ खारबाय हिन्जाव गोदान लानानै गाज्रिखा बोराया आबौआ मोजां मोनो ओरैसिमोन दे खोन्थालाय आबौआ मोजां मोनो नामा दे खोन्था दे मोजां मानसिया मोजां मा होनदों आबौआ मोजां मोनो नामा होनदों मोजां ओमफ्राय खारबाय आरो ना ओमफ्राय दा आबौआ फैफिनबाथाय लागोना लाला दे जोंना लालाना बुनानै थिनहरफिनसिगोन ना फैबाथाय आबौ बुंगोनब्रा मा एफा रागा जोंनो हामाथ' मा हामा माथो आबौनि रागा जोङो बिसा बिमा बिफा बिनानाव सानै दं ओमफ्राय आबै दं आबौबो दंमोन आबौआ गैला आरोना लानानै खारबाय ओमफ्राय दायो साब्रै जायो आरोना न'आव सासे खमायबाय आबै गोदान लानानै खारबाय बोराया ओमफ्राय दा सानसुमाया बै न' सिङाव दङ फिल्म नायखुमागासिनो खोमादां साउन्ड फिसा लायना खमायलायनासो नायबावलायथारो बिब' बिनानाव नै जोंखौ माबायदि नुयो आंनि बिनानाव उन्दै सिख्ला जाबोगासिनो नै सिख्ला देरबोहांगासिनो आंजों सेम समान जाहैसिगोन हाथाया बायबाय हाथाय गिदिर खारबाय आरो ना ओमफ्राय दा आबौआ फैफिनबाथाय लागोना लाला दे जोंना लालाना बुनानै थिनहरफिनसिगोन ना फैबाथाय आबौ बुंगोनब्रा मा एफा रागा जोंनो हामाथ' मा हामा माथो आबौनि रागा जोङो बिसा बिमा बिफा बिनानाव सानै दं ओमफ्राय आबै दं आबौबो दंमोन आबौआ गैला आरोना लानानै खारबाय ओमफ्राय दायो साब्रै जायो आरोना न'आव सासे खमायबाय आबै गोदान लानानै खारबाय बोराया ओमफ्राय दा सानसुमाया बै न' सिङाव दङ फिल्म नायखुमागासिनो खोमादां साउन्ड फिसा लायना खमायलायनासो नायबावलायथारो बिब' बिनानाव नै जोंखौ माबायदि नुयो आंनि बिनानाव उन्दै सिख्ला जाबोगासिनो नै सिख्ला देरबोहांगासिनो आंजों सेम समान जाहैसिगोन हाथाया बायबाय हाथाय गिदिर आयु थाइबेसे बायखो थाइसे बायबायना ओमफ्राय बै जाहैबाय नोंनि गिदिरा नैबे दे गाहायाव था नै गिलायलायथारदों बोसोरसे दे बिथिंना नोंना मा नाम सानसुमै बेसेबां क्लासाव फरायो क्लास 4 सानसुमै दैमारि ओमफ्राय दा क्लास 4 फरायगासिनो आरोना बियो बिनानाव बिनि बिब' 1 2 3 नै साथामजों जिरायना दं हाबहां दग्लाय नै साथामजों मा जाखो बै मुसुग्रा माबाया मुसुग्रालायनो खाफाला बियो स्ट'रेजों फोथाखौनो बिदि लिरखादों ओमफ्राय हनै सासेया ओइयो माबा बासथाबजोबगोन मा बुजां दे बिराद गरम आरोना लोगोफोर नै जोङो बेयाव जिरायना दं आरोना नै बेयाव आरामसेनो थान्दा बार लादों आरोना कारेन्ट दंना गैया नोंसानाव कारेन्ट गैया दांना दं माथो फांखा आलासि जानो दंफैयो आरोना आङो नै बिस्रानाव दहायसो फैदों माला थांगोन गाबोन थांगोन मास थांफानो नामा आंनि रुमाव आं थांफागोन नों थांफागोन गाबबासो होनदां नोंखौ मानो आंनि रुमाव थांना गाबैबालाय हासुबा ओमफ्राय हासुबाथाय आंथ' सुवाना हाजिरासो लानांगोन माथो माबा मेमो जायो